जोङो बे लामाखौ होनायखाय बिराद मोजां मोनदों आङो दखानाव थांलाय फैलाय खालामो बिराद गाज्रिमोन बे लामाया 17 बोसोर जोङो बे लामाजों भुगिनांबाय हाब्रु दैब्रु दा जोङो थाइसे फैसा नाङा जासे जोंनि इउपिपिएलनि मानसिफोरा जोंनि बे लामाखौ अन्थाइ बाला मोजां खोना होनायनि थाखाय हाजार हाजार हामबाय होनो मोजां मोनदों जोङो बे लामाखौ मालाबाबो मोननाय नङा होननानै जोङो सानदोंमोन जोङो दस्रा पार्टिनि मानसिफोरजों बखि जायोमोन दा जोङो मोजां लामा मोननायनि थाखाय हाजार हाजार जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ मोनफ्रोमबो दोलोनि मावग्राफोरखौ मोजां मोनबाय जोङो आरो बिनिफ्राय साबसिन मावलांबावगोन होननानै गोबां मिजिं थाबाय। सोर मावनानै? राजु नार्जारि बे सारा जोंनि लामाखौ मोजां मावनानै होफैबाय आं रायज्लायफेरनाबो रोङाबो आङो ओमफ्राय आङो बुरैलायखाबाय इउपिपिएलआवनो थागोन आरो बे पार्टिखौनो जोङो मोजां मोनखायोबो। नंगौ दिनै माने नैबे अक्सिगुरि गामियाव मोनसे बिराद गोदोसोनानै थानाय लामा दोंसे दङमोन बेखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि मानगोनां गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथांनि बिथोन बादि आरो नैबे जायगानिनो ससियेल वार्कार बेहाय बिथां जयन्त आरो मनज गलदं होननानै जायखौ बुङो बिथांमोन सानैजोंनो नैबे लामाखौ मावनानै होदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरदों मानगोनां राजु सारनिसिमबो खोनानाय लोगो लोगो बिथाङा इनिसियेटिभ लानानै बिथोन हरनायनि थाखाय फ्रि स्पन्सर हिसाबै नैबे दोंसे लामाखौ मावनानै होफैबाय बिनि थाखाय जोङो राजु सार बिथांखौबो धन्यबाद हरदों आरो नैबे जे जोंनि ओनसोलनि जे जयन्त बसुमतारी बिथांखौबो जोङो साबायखर होदों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गावनि दंनायनिफ्रायनो बे लामाखौ मावनानै होबाय आरो दिनै बे गामिनि बिथांमोना रायजो राजाफोरा जोबोद रंजानाय मोनदों मानोना बे लामाया थांलाय फैलाय हान्था मेलायाव जोबोद उसुबिदायाव दङमोन बिनिखायनो बिथांमोना रंजादों दा नै बेल' नङा बे रायमोना भिसिडिसिनि सिङाव थानाय गोबां खामानिफोरखौ इउपिपिएल दोलोआ दिनै मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन जेरैहाय जोङो रायमोना भिसिडिसिनि आन्दाराव गोबाव सम गोदोसोनानै थानाय जे फ्रेन्डस इउनियन क्लाब जोंनि गथ'फोर जे गेलेनाय बिथिङाव दावगानांगौ गोबाव बोसोर बिथांमोना नुसनाखैमोन बे क्लाबखौबो दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ साबना हामना रंगिना संगिना खालामनानै जों गथ'फोरखौ बेहाय मोनसे गेलेनाय बिथिङाव आवगायलांनो एंगेज खालामनो हाबाय आरो बेबादिनो जोङो नलेज सेन्टारबो मोननो हादों आरो भिसिडिसि अफिसफ्राबो बे जोंनि रायमोना भिसिडिसिआव गैयामोन गेजेराव जाफुंसार जालांगासिनो दङ आरो माखासे मावबावनांगौ दङ फैबाय थानाय समफोराव इउपिपिएल दोलोआ जोबोद मोनसे मोजां रोखोमै मावलांनो हागोन होननानै जों मिजिंथिदों आरो जाय बिथांमोना नैबे अक्सिगुरि गामिनि जे लामाखौ मावनानै होबाय बिथांमोनखौ जोङो धन्यबाद जासिदों आरो जोंनि राजु नार्जारि सार बिथांखौबो जोङो धन्यबाद जासिदों। जोङो खुब मोजां मोनदों आरो जोंनि बे लामाया माने गोबाव समसैमोन जोङो बिब्लाबो मोनामोन नाथाय बे दिनैनि समाव जोंनि बे इउपिपिएलनि माने नेहाथारि राजु सारनि अननायाव दा जों बे लामाखौ मोननो हाबाय आरो अनेक खस्थ'जों जों भुगिनाङोमोन बे लामायानो जोंनि मेन होननानै बुंजायो माने स्कुलाव थांनाय गथ'फोर आरो जोंनि ओरैहाय गिर्जा दङ गिर्जायाव थांलाय फैलाय अनेक माने हान्थामेला लामा बे बिराद उसुबिदामोन आरो दा खुब मोजां जाबाय बेखायनो जों खुब धन्यबाद होदों आरोखि बेजों जोङो बहुद जेंनाजों जुजिनांगौ गोनांमोन नाथाय दिनैनि समाव दिनै जोंखौ अननानै जेनेबा जोंनि बे अक्सिगुरि गामिनि लामा बे लामा फिसाखौ माने गोलावा बिदिनो 1 किल'मिटारसो जागोन आरो दा बे लामाया दिनैहाय फोसाबजानाय जाबाय आरो जोंनिनो इउपिपिएलनि राजु नार्जारि सारनि अननायाव दा मावफैबाय आरो दिनैहाय दा जों खुब मोजां मोनदों आरोखि राजु नार्जारि सारनिसिमाव जों अनेक माने साबायखर हरनो माने बेनो जोंनिनो
मेन लामा बेखौ मावनायनि थाखाय जोङो अनेक धन्यबाद होबाय आरो खुब मोजां मोनदों आरो।